प्रमद बर'आ सासे फैलार नेता। प्रमद बर'नि गासिबो आदर्श निति जे आदर्श नितिया बिटिसिखौ धंस' खालामनायसो। दिनै नुबाय 5 बोसोराव बिटिआर एकर्डनि मोनसेबो दफाया दिनै सुफुंजायाखिसै। फासनै सेरफाङावहाय इउथ आरो बिएसइउनि मोनसे जथाय हाबाफारि जोङो मोनसे वार्कशप लादों। बे वार्कशपआवनो दिनै जोंनिनो फंबायफोर जायफोर इउपिपिएल आव खामानि मावबाय थादोंमोन, बे बिथांमोना दिनै साबा दिनै साब्रै जोंनि पार्टियाव हाबफैदों। हिमालय राभा, बिक्रम राभा, अमुल्य बसुमतारी, राहुल बसुमतारी। बे बिथांमोनहा बेनो उद्देश्यआ जाहैबाय, बिथांमोना गोबाव सम इउपिपिएल आव दंमोन। दा प्रमद बर' दैदेननाय सरकारखौ बिथांमोना मोजां मोनाखै। बाहेरानिफ्राय लाबोनानै साख्रि सोफैनाय बिटिसिनि बाहेरानि मानसिफोरखौ, बिटिसिनि बाहेरानि मानसिफोरखौ लाबोनानै कन्ट्रेक्टार मावहोनाय, दिनै साख्रि होगोन होननानै बिथांमोनखौ थगायदों। न'खर न'खर साख्रि बिथांमोननिफ्रायबो सार्टिफिकेट लांदोंमोन, नाथाय बिथांमोना साख्रिखौ मोनाखिसै, खामानि दामानिबो मोनाखिसै। आरो प्रमद बर'नि गासिबो आदर्श निति जे आदर्श नितिया बिटिसिखौ धंस' खालामनायसो, जोंनि हा हुखौ दिनै धंस' खालामनायसो। दा बिथांमोना बेफोर गासिबो बिथांनि कार्जकलापखौ सुखुयैनो दिनै पार्टियाव जयेन जादों। दा जों बरायनानै लाबाय पार्टियाव आरो जों खावलायगोन गुबुन लाइमोन सेंग्राफोरखौबो, बयबो जयेन जाफै। मानोना प्रमद बर'जों थाफानानै रावबो साख्रि मोननाय नङा, रावबो खामानिबो मोननाय नङा। दिनै नुबाय 5 बोसोराव बिटिआर एकर्डनि मोनसेबो दफाया दिनै सुफुंजायाखिसै, मावजायाखिसै। नोंथांमोननि अदालगुरियाव दिनै माने स्पर्टस इउनिभारसिटि जानांगौमोन, ट्राइबेल इउनिभारसिटि जानांगौमोन आरो बिदिनो बाक्साफ्रावबो बिदिनो गोबांथार जानांगौ दंमोन। स्पर्टस इउनिभारसिटि जानांगौमोन नोंथांमोननि अदालगुरियावनो, नाथाय जों मोनसेबो नुदिया। दा that means दिनै बे सरकारा फैलार जाबाय। प्रमद बर'आ सासे फैलार नेता। बिथाङा जोंनि रायजो राजाफोरनो जेबो खौरां होफैनो हानाय नंला। दिनै थगायनाय थगायनाय बेल' जागासिनो दङ। दिनै नरेन्द्र मोदिया माने बड'लेण्ड महोत्सवआव बुंदों, 1500 कौटि थाखा अलरेडि हरखांबाय। दा हरखांबायबा दिनै प्रमद बर'आ बे 1500 कौटि थाखाखौ बहा बाहायखो, दिनै रायजो राजाफोरनो खोन्थाथों, नै लाइमोनफोरनो खोन्थाथों। एनडिपिफोरनो 400 जन साख्रि होबाय होनना खोन्थादों, सोर सोरखौ होदों बिनि नामफोरखौ बिथांमोना पाब्लिक खालामथों। दा बेखौ जों लुबैदों। दिनै बिथांमोनहा मुंख्लंफोरनो दिनै माने एक्सग्रेसिया होनांगौमोन, दिनै होखांबाय होनदों, बिनि लिस्टखौ रायजोफोरनो होथों। दा दिनै बेबादिनो बिथांमोनहा जोंखौ थगायदों, रायजो राजाखौ थगायदों, बिटिसि बासिखौ थगायदों, जोंनि लाइमोनफोरखौ थगायदों, दिनै एनडिपिफोरखौ थगायदों। दा बे थगायनायफोरखौ दिनै सहायनो हायैनिनो रोजा रोजा बर' सेंग्राफोर, रोजा रोजा जोंनि आदिबासिफोर, रोजा रोजा माइनरिटि मानसिफ्रा दिनै बिपिएफ दोलोआव हाबनो फैगासिनो दङ आरो बेखौ जों बरायगोन।